खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मेट्रिकनि रिजाल्ट फोसावबाय गासै 63.98 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसारदों। दिनै फोसावनाय मेट्रिक आनजादनि रिजाल्टआव बिजनि इउएन एकाडेमिनि फरायसाफोरा 100% उथ्रिसारनो हादों। मेट्रिकनि रिजाल्ट 85.55 जौखोन्दो उथ्रिनाय हारजों शिबसागर जिल्लाया जौसिनाव। मेट्रिक रिजाल्टनि डिस्ट्रिक्ट रेंकिंआव बिटिसिनि मोनब्रै जिल्लाया 12, 15, 23 आरो 25 फारियाव। ब्रह्मपुत्र दैमायाव नाव जाब्रबथाय सासेबो सुबुङा जोखोम जायाखै। रेलवे स्टान्ट भिडिअ बानायनायनि दैयाव सासे लाइमोनखौ खादों पुलिसा। बरागाव जुम्मानि नामाज होखांनायनि उनाव रोजा रोजा मुसलमानफोरा राजा लामायाव सोमावसारदों। SBI गोलावगन्ज रबारिनि गुबै दायनिगिरिखौ जलपाइगुरियाव खादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। दिनै फुंनि 10:30 रिंगायाव फोसावबाय 2025 मायथाइनि HSLC एबा मेट्रिक आनजादनि रिजाल्ट। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्डआ sebaonline.org www.results.shiksha www.assam.shiksha www.indiaresults.com जों लोगोसे गुबुन मोन 14 वेबसाइटआव फोसावनाय जादों मेट्रिकनि रिजाल्ट। बेनि अनगायैबो मबाइल एप आसेब रिजाल्ट्सआव मेट्रिकनि रिजाल्टखौ फोसावनाय जादों। फरायसाफोरा बे वेबसाइटनि गेजेरजों डिजिटेल मार्कशीट मोनगोन। डिजिटेल मार्कशीटखौ डाउनलड खालामनो थाखाय फरायसाया वेबसाइटआव रल नाम्बार दाखिल खालामनांगोन। बेनि उनाव मार्कशीटखौ डाउनलड खालामनो हागोन। डाटा बायदियै देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 2,70,737 सा फरायसुला फरायसुलिफोरा उथ्रिसार जानो हादों। जौखोन्दो हाराव बेनि बिबाङा 63.98 जौखोन्दो। मख'नो गोनांदि देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 63.98 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। बेखौबो मख'नो नांगोनदि सिगां बोसोरफोरनि रुजुनायाव देग्लायनि मेट्रिक आनजाद उथ्रिसारनाय फरायसुला फरायसुलिफोरनि हारा खमसिन। 2024 मायथाइयाव 75.7 जौखोन्दो आरो 2023 मायथाइयाव 72.6 जौखोन्दो फरायसुला फरायसुलिफोरा मेट्रिक आनजाद उथ्रिसारनो हादोंमोन। नाथाय देग्लाय आनजाद उथ्रिसारनायनि हारा 63.98 जौखोन्दोल'। बेनिनो फरायसुलाफोरनि बिबाङा 67.59 जौखोन्दो आरो फरायसुलिफोरनि बिबाङा 61.09 जौखोन्दो। देग्लायनि मेट्रिक आनजादाव 89,041 फरायसुला फरायसुलिफोरा सेथि थाखोआव उथ्रिसारदों। बेनिनो 5,336 साया डिस्टिंक्शन मोनदों। 10,517 साया स्टार मार्क मोनदों। गासै 1,68,312 सा फरायसुला फरायसुलिफोरा लेटार मार्क मोननो हादों। 1,35,568 सा फरायसुला फरायसुलिफोरा नैथि थाखोआव आरो 45,862 सा फरायसुला फरायसुलिफोरा थामथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। मख'नो गोनांदि रायजोनाङै 944 आनजाद मिरुआव खुंनाय देग्लायनि मेट्रिक आनजादाव 4,22,737 फरायसुला फरायसुलिफोरा जिरायदोंमोन। बेनि गेजेराव 1,87,752 साया फरायसुला आरो 2,34,985 साया फरायसुलिफोर। सिगां बोसोरनि रुजुनायाव देग्लाय फरायसुलिफोरनि बिबाङा 48,142 बांसिनदों। सेकेन्डारि इडुकेशन बोर्ड अफ आसामआ 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ दिनै 11 एप्रिल खालि मावख'आरियै फोसावबाय। दिनै फोसावनाय मेट्रिक आनजादनि रिजाल्ट बायदियै गुबुन फरायसालिनि फरायसाफोरा मोजां पास खालामनो हानाय बादिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि इउएन एकाडेमिनि फरायसाफोराबो मोजां रिजाल्ट लाबोनो हादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बिजनि इउएन एकाडेमिनि गासै सा
31 फरायसाफोरा देग्लायनि मेट्रिक आनजादाव जिरायदोंमोन। बेनिनो सा 29 फरायसाफोरा सेथि मासियाव उथ्रिसार जानो हादों आरो सानै फरायसाया नैथि मासियाव उथ्रिसारनो हादोंमोन। बेनि गेजेराव सानै फरायसाया डिस्टिंसन आरो सा 8 फरायसाफोरा स्टार मार्क मोननानै 100% उथ्रिसार जानो हादों बिजनी इउएन एकाडेमीनि फरायसाफोरा। गुबुन गुबुन मोन 14 वेबसाइटआव दिनै फोसावदों 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रिजाल्ट। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्डआ दिनै फुंनि 15:30 रिंगायाव फोसावदों मेट्रिकनि रिजाल्ट। देग्लायनि मेट्रिक आनजादाव 85.55% उथ्रिसारनाय हारजों सेथि मासिखौ आवग्रिनो हादों शिबसागर जिल्लाया। 81.10% उथ्रिनाय हारजों नैथि मासियाव दङ डिब्रुगड़ जिल्लाया आरो 80.64% उथ्रिसारनाय हारजों धेमाजि जिल्लाया थामथि मासियाव दङ। मख'नो गोनांदि देग्लायनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टआव पजिशन होनाय जायाखैब्लाबो बांसिन नम्बर मोननो हानाय आरो सेथि, नैथि आरो थामथि मासि दखल खालामनो हानाय फरायसाफोरनि मुंखौ फोसावदों। फोरमायथिनाय बायदिब्ला जरहाटनि प्रज्ञा एकाडेमी सेनियर सेकेन्डारि स्कुलनि फरायसुलि आमिसी सैखियाया गासै 591 नम्बर मोननानै रायजोनि गेजेरावनो सेथि मासि आवग्रिदों। नैथि मासियाव दङ नुनमाटी असम जातीय बिद्यालयनि फरायसा सवतुर्स बरदले। सवतुर्स बरदलेया गासै 590 नम्बर मोननो हादों। बबेखानि जरहाटनि प्रज्ञा एकाडेमी सेनियर सेकेन्डारि स्कुलनिनो अनिर्बान बरगहाया गासै 589 नम्बर मोननानै थामथि मासिखौ आवग्रिनो हायो। सिगां बोसोरनि रुजुनायाव देग्लायनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टआव बिटिसिनि मोनब्रै जिल्लाया मोजां फिथाइ होनो हायाखै। डिस्ट्रिक्ट रेंकिंनि फारिलाइयाव बिटिसिनि मोनसेबो जिल्लाया टप 10 आव दखल खालामनो हायाखै। मख'नो गोनांदि 2024 मायथाइयाव चिरां जिल्लाया डिस्ट्रिक्ट रेंकिंनि सेथि मासि आवग्रिनानै बिटिसिनि मानखौ गोजौआव लाखिदोंमोन। नाथाय देग्लाय चिरां जिल्लाया टप 10 आवबो जायगा मोनाखै। डिस्ट्रिक्ट रेंकिंआव चिरां जिल्लाया 74.44% हारजों 12 नं फारिलाइयावसो दङ। बेबादिनो बाक्सा जिल्लाया 69.64% मोनना 15 नं फारियाव, क'क्राझार जिल्लाया 61.12% जों 23 फारियाव आरो उदालगुरि जिल्लाया 60.1% उथ्रिनायनि हारजों डिस्ट्रिक्ट रेंकिंनि 25 फारियावसो दङ। गुबुन फारसे देग्लायनि मेट्रिक आनजादाव केटेगरि एबा कास्ट हिसाबै एसटिपिनि उथ्रिसारनाय हारा साबसिन। एसटिपिनि उथ्रिसारनाय हारा गासै 71.32%, नाथाय जेनेरेल केटेगरिनि उथ्रिसारनाय हारा 62.45%। बेबादिनो अबिसिनि उथ्रिसारनाय हारा 69.64%, एमअबिसिआ 70.78%, एससिआ 58.56%, एसटिएइचआ 65.86%। माजुलि दिपनि साखाथियाव थानाय बुरलुंबुथुर दैमायाव सुक्रुबार फुंनि समाव गंनै नावा गावजों गाव मोगा-मोगि सौग्रावलायदों। बे जाब्रबथायजों सासेबो सुबुङा जोखोम जायालासेनो खुनुरुखुमै रैखा मोन्दोंमोन होननानै खुंथाया फोरमायथिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला फेरि अपारेशनावनो बे जाब्रबथाया जादोंमोन। बबेखानि जाब्रबथाया गोख्रोङै जायाखैमोनब्लाबो नावाव गाखोनाय गासैबो सोद्रोमाफ्रा जाब्रबथायजों संखिखांदोंमोन आरो दसे समनि गेजेराव गावजों गाव दावराव-दावसि जानानै माखासे सोद्रोमाफ्रा नावनिफ्राय दैमायावनो बाज्रुमदोंमोन। बेनि अनगायैबो बावैसो 1 दाननि सिगाङाव नर्थ गुवाहाटीनि गुवाहाटी फेरि घाटआव गिख्रंथाव जाब्रबथाय जादोंमोन। मिथिनाय बायदिब्ला सामलायनो हास्लाबैनि जाहोनावनो गुबुन गंसे नावाव हरखाबै सौग्रावहैदोंमोन, जायजों जाब्रबथाया जादोंमोन। बबेखानि बे जाब्रबथायाव नावा बेलथायैनि थाखाय गासैबो सुबुङा बासायदोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। हाइलाकान्दी जिल्लायाव रेलवे ट्रेकआव गिख्रंथाव स्टान्ट भिडिअ' खालामना समाजारि बिजोङाव भाइरेल खालामनाय जाथायनि दायाव सासे लाइमोनखौ आसाम पुलिसआ खादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला थांनाय मंगलबारखालि 27 बोसोर बैसोनि बापुल आलम बरपुयाया रेलगारि फैनाय समाव रेलवे ट्रेकनि गेजेराव उन्दुनानै ससियेल मिडियायाव भिडिअ' भाइरेल खालामदोंमोन। बियो गासै 31 सेकेन्डनि गिख्रंथाव स्टान्ट भिडिअ' बानायना फेसबुकआव आपल'ड खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। गावनि रैखाथि गैयाजासेनो गिख्रंथाव स्टान्ट खालामनायनि थि जायगाखौ मोनथिनो हानाय जायाखैब्लाबो नेहाथ आखुथायखौ नोजोर होना पुलिसआ थाबैनो नायबिजिरनायखौ जागायो।
जाहोनाव दायनिगिरि फाफुल आलमखौ मोनसे बिजिरसालियाव दिन्थिखांनायनि माखासे समनि उनावसो बेल खालामनानै होनायबो जादों। बबेखानि खुंथाया बे जाथायनि सायाव दासिमबो नायबिजिरनायजों लोगोसेनो बेफोरबायदि गनायथि गैयै स्टान्ट खालामना ससियेल मिडियायाव फोसावनाय गिख्रंथाव हाबानि सायाव संदाननाय जायो। वक्फ सोदांनाय आयेननि हेंथायै मुसलमानफोरा हादरनाङै सोमावसारनाया सोलिगासिनो दङ। आसामनि माखासे ओनसोलावबो वक्फ सोदांनाय आयेननि हेंथायै सोमावसारदों मुसलमानफोरा। बेनि गेजेरावनो दिनै बराक सेरफाङाव जुम्मानि नामाज होखांनायनि उनावनो रोजा रोजा मुसलमानफोरा राजा लामायाव ओंखारबोनानै वक्फ सोदांनाय आयेननि हेंथायै सोमावसारो। बराकआव दिनै आल्लाहनि खाथियाव मुसलमाननि सम्पतिखौ रैखाथि होनो समायखिरा लानानै रोजा रोजा मुसलमानफोरा राजा लामायाव ओंखारदों। रोजा रोजा मुसलमानफोरा वक्फ सोदांनाय आयेनखौ बोखांनानै लाफिनो दाबि खालामनायजों लोगोसेनो वक्फ आयेननि सायाव सोरखारा जेबो रोखोमनि हाबसननायखौ मानिनानै लाया होननानै हुमखि होयो बराकनि मुसलमानफोरा। धुबरी पुलिसा मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों सोनाब बेंगल जलपाइगुरिनि भटापुकुर ओनसोलाव SBI गलकन्ज ब्रान्चनि रबेरिजों सोमोन्दो गोनां सासे दायनिगिरिखौ खादों। हमजानाय दायनिगिरिनि सिनायथिखौ मुकेश गवाला होननानै मिथिहोनाय जादों। गावनि गोख्रों आदब खायदा बाहायना दाखाथि खालामखांनायनि उनाव बियो 20 मार्चनिफ्रायनो खारखुमानानै दंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। मख'नो गोनांदि बे जाथायाव बियो ATM अपारेटर हितेश रायनिफ्राय गासै 4.37 लाख रां लुथिना लांदोंमोन। बबेखानि हितेशआ बेंकनि सासे मावफारियाजों रायज्लायबाय थानाय समावनो सिखावआ सिरियै सिङाव हाबनानै रांनि बेगखौ सेख'नानै लाना खारदोंमोन। बेनि उनावनो पुलिसआ दायनिगिरिखौ CCTV केमेरानि रेकर्डजों सिनायथिना हमनो नाजानायाव गोरलैयै खाबु मोननाय जायो। FIR होनाय बायदियै गलकन्ज पुलिस थानानि SP नवीन सिंहजों दैदेनजानाय पुलिस हानजाया सिग्रोमनायनि गेजेरजों दायनिगिरिखौ जलपाइगुरिनिफ्राय हमनो हायो होननानै फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।